आं मिथिमारा माखासे मानसिफोरखौ सोर डिजाइनारखौ फल' खालामो बिसोरो आरो लोगोसेनो सोर डिजाइनारफ्रा नोंथांमोननि बेफोरबायदि ड्रेस गानना मोसानांगौ होननानै खोन्थायो आं मिथिमारा दे रायजोफोर खिन्थु मोनसे खोथा दा बायदियाव जुदि बिमाया जुदि खाथियाव मोनहैफ्लांनांगौबा दा आं जागोनलै नोंसोरो जाबाय आदै जाबाय बारा देखायनांला नङाबा दा ओंखारबोलाबायगोनसो बड़ा हरामी हो बेटा तो बरायबाय तो गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय बिदि फेसबुक इन्स्टाग्राम इउटुब नायब्लानो ओरैबायदिसो जायो नायलाय नोंथांमोना दसे अब्ला नोंथांमोनाबो मिथिखाबाय फेसबुक इन्स्टाग्राम इउटुब नायजाला माबा बादल बोरसा फानिल' नुगासिनो दंखायो नङा होमबा जेराव सोरबा डिउटियाव थानाय पुलिसनिफ्राय लानानै सोरबा ओंखामखौनो मोजाङै खनना जानो रोङै उन्दै गथ'फोर मबाइलखौनो थुनो रोङै बिसोरनिफ्राय सोरबा बुरिनिफ्राय लानानै बोरायनिफ्राय लानानै बे ट्रेनाव बारसोमबोदों खिन्थु नोंथांमोना सानदों नामा जोंनि बेफोरबायदि मोजां माने मोजां मोसानायफोरखौ जोङो नायगोन होननानै बड़ा हरामी हो बेटा ना थ' नोंथांमोना मिथिखायो बेलेग हादरनि ट्रेना बेलेग आरो लोगोसेयैनो जोंनि इन्डियायाव गाखफैबाथाय बे ट्रेना बेलेगसिन जाबावखाथारो आरो बेबो लोगोसेयैनो जोंहा बिटिआरआव हाबफैबावथाय ओरैबायदि डेन्जार सेलिब्रिटि स्टारफोर दं जायफोर माने गावनि टेलेन्टफोरखौ बेफोरजों देखायनानै होयो आरोना होमबा जों बै टेलेन्टफोरखौनो नायनोथ' बेस्राफोर मबाइलखौनो ओरै हमनो रोंगोन ना रोङाखै आं सन्देहसो दङ नाथाय खिन्थु रिल्स बानायगोन oh my god बिमाफ्रा खिन्थु सेलिब्रिटि गोजाखादां ने ओंखायनो बिसोरो सोलोंनानै लादों नङाबा बिब'फोरनिफ्राय सोलोंना लानाय खोमा ने आं बुजिनो मोनला माने बिसोरखौ बबेनिफ्राय डिजाइनार मोनो बबेनिफ्राय आर्टिस्ट मोनो आरो लोगोसेनो बबेनिफ्राय इन्सपिरेसन मोनो मिथिया दे खिन्थु फुरा उर्फि जावेदनि बायदि इन्सपिरेसन मोनदों नोंथांमोना मडेल जानो नागिरदों मोजाङै मोजां फैनो नागिरदों ना जों जेबो बुङा बेयाव नोंथांमोनाबो हिन्जाव जानानै गोसो मोसानो गोसो मोसाया नाथाय बेफोरखौ जे देखायलायनांगौ खाथिनो मा बेफोर हिन्जावफोरनि मुवाखौ मा बेसेन गैयै सानबाय नामा नोंसोरो बेस्राफोर खम खस्थ' लानानै थानाङो नोंसोर मा मोनथिनोलै बेथाफोर नोंसोर माने सानबाय बेजोंनो भिउस मोनो होननानै बेखौनो लाना फैथारबाय ओंखायनो बांद्राय देखायबाय थानाङा आदै नङाब्ला दाना सिख्लाफ्राबो डेन्जारसो जाबाय गामसा गाननानै होसोनो हायोनो दानिया बारना जोजागोनबो बारा बाज्ल' मोसानाङा बोरैबा बोरमा मोसौफोर फैबाथाय हामथारबायसै आरो बिनि सायाव आरो लोगोसेनो दुब्लि बारिखा सोरबा माइ गायग्रा पार्टिफोर दंबाथ' हामथारबाय रायजोफोर थ' बेफोरो मोनसे जोंनि गोदोनि ड्रेस गैयैफ्राव माने जों बानायनानै गानग्रा मडेलमोन नङा होमबा जों मिथियो जेराव जारिमिननिफ्राय नाथाय आजिखालाव साइन्सआबो जौगादों आरो लोगोसेनो गोबां डेभेलपमेन्ट जाबोगासिनो नाथाय जोंनावबो माखासे मानसिफोरनाव डेभेलपमेन्ट जादों बेनो नामा डेभेलपमेन्टआ आच्छा मादैखौथ' रावबो सिनाय गैखाया नङा होमबा जोंहा बिटिआर मुलुगाव नाथाय आं बारा बुंथ'ला नङाबा जोंना मादैया ओरैबायदि जोंखायो जों बुंबाथाय थ' गावनि मावनायनि फिथाइखौथ' गावनो मिथिखायो नाथाय जों जेबो जाजबो खालामा नाथाय पाब्लिकआ मा बुंदों खनसे नायदो गजब बेइज्जती है खिन्थु आं मिथिनो मोनबाय रायजोफोर जोंना माने आइजोफ्रा माखासेया माने गावसिनि प्राइभेट पार्टखौ देखायां खालामोब्लाना होमबाना माने पाब्लिकआ भिउस होयो आरो ने रायजोफोर नोंसोर बुजिदोंना बुजियाखै थ' बिनिखायनो माखासे जोंहा इनफ्लुएन्सारफोरा माने माबायो आरोना गावनि बेफोरखौ देखायनानै भिउस लानो नागिरो आरो नङा होमबा थ' हरामी हो बेटा
नुबाय रायजोफोर माने ट्रेनखौ फल' खालामैनो माने गावनि अबस्थाया मा जाखो बबेथिं थांदों मा जालांदों फात्तायानो गैया ओंखायनो रायजोफोर बांद्राय ट्रेन्सफोरखौ फल' खालामनानै लाब गैया नङाब्ला नोंसोरबो बिदि जागोन आरो बेलाय मा बे बबे जोलैनिफ्राय फैनाय बियो सोरनि जोलै बियो मोजां जोलैनि नङा खोमालै रायजोफोर दुगैनो थांनाय सिन्थाय गावनि ट्रेनखौ फल' खालामदों साला बिसिनि मबाइलखौ सोर होयोलै आरो बे बानायनानै होग्राफ्रा सोर होयो साला माथो होनबावनो आरो नङा होमबा थ' आसोला मोजां खोमा सोरबा मा होनो डाक्टारनि फिसालाफोर जानो हागौ नैबेनि थ' दानिया जोङो मिथिबाय रायजोफोर बे अखाया मानो हाबाय थायामोन बिसोर लेंहरबाय थायो बादल बरसा फानि होननानै आरो ड्रेसाबो मोजांथारदां ओंखायनो साला अखायाबो होबाय थायो सानफ्रामबो साला नोंसोरनो फाल्थु खालामजोब्बाय बोथोरखौ नोंसोरनो लेंहरबाय थायो नोंसोरखौनो होनांसिगोन एबार अखा हाबाय थाबाथाय जिखियानो जाया मानो बेयो जास्ट फर एन्टारटेनमेन्ट थ' बे गासिबो जास्ट फर एन्टारटेनमेन्ट आरो लोगोसेनो बे बेलायाव बुंनि बेफोरखौबो नाय मोजां ड्रेस गाननानै मोजां डान्स खालामबाबो नोंथांमोना भिउस मोननो हायो बियो मोनसे प्रुफ नङा होमबा थ' आं बेखौनो बुंगोन स' नोंथांमोनाबो आसखा खालामलाबायनानै गावखौनो लासिं खालामनानै लानाङा जोंथ' मिनिग्रा मानसि मिनिगोन नङा होमबा थ' आं बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय मानो थाखाय होननानै बुंब्ला आंबो थालिर बिलाइ लायनि दै र' सलेबायजों आंजों मोसाहैनि आरो सलेबायखौ बुंदों आङो आपेल थाइसे लाबोफानानै स' बास दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालाम